दा रायजो राजाफोरा लुबैदों बेखौ बे गारनाया मोजां बे अन मरेल ग्राउन्ड बे रिजिगनेसन नांगौ बे गावनो आरो होआब्ला जोंना बिटिसिनि चिफआ बेनिफ्राय रिजिगनेसन लानांगौ मानसिखौ बिदि बुंनो होयो नामा गाज्रि गाज्रि खोथा बुंनाय सोर बिदि बुंनो सोर अथराइज खालामदों गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव बरायग्रोनानै लाबाय बिटिसिनि हाग्रा बिफाननि इएम जेम्स बसुमतारी बिथाङा थाबैनो गावनि बिबानखौ एंगारनांगौ बिटिसिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरा बेखौनो लुबैदों नङाब्ला गोबां दुंहाव थासारि जानो थांगासिनो आं मानि थाखाय बे बाथ्राखौ बुंदों नोंथांमोननो गुवारै फोरमायना होगोन बेनिखायनो भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां भिडिअखौ जागायजेननायनि सिगां बयनिसिमबो गुरै खावलायनाय आंनि चेनेलाव गोदानब्ला सिगाङावनो बयबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो जाहाथे गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि बिटिसि फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम जेम्स बसुमतारीया गावनि बिबानखौ एंगारनांगौनि थाखाय गोख्रों दाबि खालामनायखौ नुनो मोन्दों बेनि गुबै जाहोनानो जादों थांनाय 28 जुलाइआव फुंखा बसुमतारीखौ रायमना नेशनेल पार्कआव नंखाय दाय साजायनानै इनकाउन्टार खालामनाय जादोंमोन बेखौ लानानै इएम जेम्स बसुमतारीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव नंखाय स्टेटमेन्ट होनानै बुंदोंमोन दि फुंखा बसुमतारीया फरेस्टारफोरजों गावलायनायनि जाउनावसो इनकाउन्टार खालामजादों नाथाय जेम्स बसुमतारीनि बुंनाय बाथ्राया नंखाय होननानै फुंखा बसुमतारीनि नखर आरो रायजो राजाफोरा गोख्रों रावजों दाबि खालामदों अदेबानि जि जायगायाव फुंखा बसुमतारीनि गोथै देहाखौ बोखांनो मोन्दोंमोन बै जायगायाव जेबो रोखोमनि हाथियार बोखांनो मोननाय जायाखै बेनिखायनो जेम्स बसुमतारीया गावनि बिबानखौ मोजाङै सालायनायाव फेलें जादों जेम्स बसुमतारीनि गोहैलो गोसोजों खामानि मावनायनि थाखायनो फुंखा बसुमतारीया जिउ खोमानो गोनां जादों बेनिखायनो जेम्स बसुमतारीया गावनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम बिबानखौ थाबैनो एंगारनांगौ होननानै रायजो राजाफोर आरो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव दैखेब नार्जारी बिथाङा गोख्रों दाबि खालामदों बेजों लोगोसेनो बे मोनसे बाथ्राया थारैनो साननो गोनांदि फुंखा बसुमतारीया फरेस्ट बिफानजों इनकाउन्टार खालामजाबाय नाथाय जेम्स बसुमतारीया फरेस्ट बिफाननि इएम जालायनानै फुंखा बसुमतारीनि नखराव खनसेबो नुजाथिहैनो हायैनि आन्दोआव माबाफोर जाहोन थानो हागौ नामा बेयो थारैनो साननो गोनां बेखौ लानानै दावराव दैखेब नार्जारी बिथाङा माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंदों जेम्स बसुमतारीनि दायथ'आ बे हाग्रा बिफाननि इएम हिसाबै बियो मोजाङैनो खबर लानांगौ आरो गावनि सोमोन्दोआ रायजो राजाजोंसो बे पाब्लिकजोंसो पाब्लिकआसो बिनि क्ल'ज मानोना पाब्लिकजों गुलि थानानैनो जोङो पाब्लिकनि हेफाजाबजोंनो जों बे बिटिसिखौ दादों आरो बे थांनाय इलेक्सनावबो बे पाब्लिकनि रायजो राजानि हेफाजाबजोंनो माने जेम्स बसुमतारी मोनहा पावाराव फैदों दा अब्ला बिनि दायथ'आ मामोन थोंजों बे रायजो राजाखौ माने खबर लानांगौमोन बेयो मा जाखो मा बेरखौ खबर लाफैनांगौमोन सोंनांगौमोन मा जामारदों खिन्थु बे खबर लायाखिसै माने सोङाखिसैबो प्रयजनफोरखौनो खालामाखिसै बियो बे डाइरेक्ट खोन्थाबाय बुंना होबाय जे माने गावलायदोंमोन गावग्रोनायखौसो गावजादों नै माने गावग्रोबाय जेला गावजाखागोन माने बेयावनो फोजोबनो नागिरबाय बिसोर थारमाने गावसोरखौ बिराद साफा मोनसे माबा देखायनानै बे दाय गैयि मानसिखौ दाय साजायनानै गावथारनाय बेबायदि मोनसे माबा खालामबाय आरोखि दा फैनांगौमोन बियो गावनो निजे फैनांगौमोन आरो बुंफ्रांबाय सानावबा बुंबाय वान माने मोनसे साइडजों बे बुंफ्रांबाय खिन्थु बिनि उनावथ' गाव आरो माबा फैबावनांगौमोन ना नै मैया सादु जालांबाय 5 तारिखआव बेयाव फैयोमोन बा बिनि सिगाङाव फैयोमोन फैनानै रायफैयोमोन बुङोमोन जे रायजोफोर आंना भुल जाबाय आं निमाहा होदो आं माने बिदि माबा सानाखैमोन आंनो रं ब्रिफिं होदों बे बुंनांगौमोन बियो खिन्थु बिदि बुङाखै खबर लाफैयाखै फैयाखै बे फैनो हायै खार'ना बेनो बे गिदिर अफार खालामदों बे भुल मावदों बे जाम्बा जाम्बि गोरिब गुन्द्रानि सायाव बे गाज्रि मोनसे स्टेटमेन्ट होदों बे आरो बे स्टेटमेन्टनि थाखाय बिराद डेमेज जागोन बिनि इमेजआ थाल लायाखै रायजोफ्रा खुनु बिदिखौ माने नङै खोथा बुंब्ला सैजो खालामा आरो बयबो रायजोआ मिथिगौ बयबो जे बे जायगायाव थांनानै माने फरेस्ट डिपार्टमेन्टआ गावथारहैदों थांनानै गावलायाखै फरेस्टजों बे बाथ्राखौ बयबो मिथिगौ माने जेम्स बसुमतारीनि जानाखि स्टेटमेन्ट बेखौ जों गोख्रों रावजों निन्दा खालामो आरो बेबायदि जानो नाङा आरो बे नन्दथ' निमाहा बिनांगौ आरो जों बे इनकुवारियावबो जों दाबि खालामदों माबे सर्सखौ लानानै बे माबाखौ लानानै बेसिसखौ लानानै बे माबा होना गावलायदोंमोन होनना बुङा बेलाय बे गावनाय जेराव गावलायदों होनना बुंदों जेराव डेड बडि रिकभार खालामदों बेयावथ' मेजिस्ट्रेट दङ पुलिस दङ रायजो राजा थांफादों बेथ' खुनु जिनिस रिकभार जायाखै माने माबा मोनसे अस्त्र शस्त्र मोननाय बाथ्रा गैया माबा मोनसे गाज्रि माबा आइजेंफोर मोननाय बाथ्रा गैया जेबो मोनाखै खालि डेड बडिल' मोनदों आरोखि
ओंखायनो जों बे जेम्स बसुमतारी जानाय स्टेटमेन्ट जों बेखौ निन्दा खालामनो मुगैयो आरो जों फैगौ जास्टआव माने माबायाव बिसाराव जाहाथे बिटिसिआबो जाहाथे हेल्प खालामो जों बेखौसो खावलायो गावलायदों गावदों होनना बुंनाया बेसेबां दायनिगिरि बे साधारन दायनिगिरि नङा बे आरो बेनि थाखायनो मानसि गावथारबाय थैबाय आरो बेबादि बुंनाय इयो मा बे खुनु बे माने बिटिसिआव थानायनि खुनु नैतिक अधिकार गैया बेहा बियो अन मरेल ग्राउन्ड बियो रेजिगनेसन नांगौ बियो आं दाखालिबो बुंदों बेखौ बे माने गारनाया मोजां बे बिबाननिफ्राय आं बेखौ बुंदों दा रायजो राजाफ्रा लुबैदों बेखौ बे गारनाया मोजां बे अन मरेल ग्राउन्ड बे रेजिगनेसन नांगौ बे गावनो आरो होआब्ला जोंना बिटिसिनि चिफआ बेनिफ्राय रेजिगनेसन लानांगौ मानसिखौ बिदि बुंनो होयो नामा गाज्रि खोथा बुंनाय सोर बिदि बुंनो सोर अथ'राइज खालामदों नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों